खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो मोनसे दिनै गोदान भिडिअ लाना फैबावबाय आं बे गोदान भिडिअहाय नुनो मोनगोनसै नोंसोर बे मटर'ला फ्युजन प्लासनि आनबक्सिंखौहाय लेटेस्ट मबाइल दासो बिहरदों आं सिल पेक जोबगासिनोबो बिनि आनबक्सिंखौ नायनायनि सिगां नोंसोर बे इन्ट्र गोलैयाखौ नायनानै लाग्रोदो। लोगोफोर जों आनबक्सिंखौ स्टार्ट खालामनायसै बेनि सिगाङाव जों पेकेटाव नुनो मोनदों मटर'ला वान फ्युजन प्लास आरो बहाय मटर'लानि लग'खौ नुनो मोनदों आरो बे साइडआवबो मटर'ला लिरनायनि दं आरो उनावहाय बेनो मटर'ला फ्युजन प्लास लिरनायनि दं 64 हाइगार्स फट'स नाइट भार्जन नों बेहा गोरलैनो मेनसन खालामदों कलकम स्नेपड्रेगन 730G नोंसोर नुदोंना नुवाखैबाथ' आरो बेनि पपआप केमेरा जों बक्सखौ आनबक्सिं खालामनोसै बे बिराद सिल बे एकदम गोदानथार सिल पेक जों आनबक्सिं खालामनोसै आंनावहाय मोनसे डेगार दं बेजों सुथारगोनसै आं बेखौ लोगोफोर नायगासिनो था खियाव दानलाबो गौनाय नङालै बे साखुआ बेनो सिल पेकआ थांबाय उल्था खेवबायलै दासो गेवबाय लोगोफोर बाव थाबायनि मोनसे जिनिस मोनफादों नै बेनो माला फना आरो बिनि सिङाव मा दं गासिनो बेनि सिङाव नायदों फननि बेलाय नाङा जोंनो आरो बहाय मोनसे मेनुअल गाइड दङ लाभ लेटार नोंसोर नांगौला हरनो हागोन आं बेबो मोनसे लाभ लेटार आरो बिनि लोगो USB-C टाइप डाटा केबल आरो बक्सआव दङ मोनसे चार्जारा जाबाय बुस्ट क्लक फास्ट चार्जार 18 वाट्सनि नोंसोर बेखौ इनक्लुड मोनफागोन पेकेटाव मोनसे सिम इजेक्टर आरो पेकेटाव जेबो गैला बे सिम इजेक्टर मोनसे मोनफादों बेखौ दोननोसै आरो लोगोफोर बेनि गेजेराव जाबाय बे फनावहाय मोनसे कभार इनक्लुड खालामखादों बेक कभार बे बेक कभारा बिराद मोजां लेबबा गुरैथार आरो मबाइला एसे हेभि गिलिर आरो बेनि उनावहाय 4टा केमेरा सेट आरो बेनि लोगोसे मोनसे मटर'ला फिंगारप्रिन्ट जों फनखौ गासैखौबो इनक्लुड खालामोबा प्लास्टिक रेपारखौ गाहरनायनि प्लास्टिक रेपारखौ लोगोफोर फनखौ जों अन खालामगोनसै अन खालामनाय थांनायावहाय आं गलत बटनखौ प्रेस खालामनानै दोनदोंमोन बे बैनि गोजौनि किया जाबाय गुगल एसिस्टेन्टनि आरो बे बैनि गाहाय बटना बे पावार अफ अन आरो गेजेरावनो भलिउम रकार आप डाउननि गोजौनि गुगल एसिस्टेन्ट आरो गाहायनियासो अफ अन बटन लोगोफोर बेखौ प्रेस खालामनानै दोनबाय फना अन जाबाय नोंना फन अन जानानै बुट खालामगोनसै बुट खालामनायनिखौ नेबाय थादों नोंसोर जतक्षण बुट जाया ततक्षण नेबाय थानांगोन लोगोफोर बेनि लोगो नोंसोरो बे फनावहाय नुनो मोनगोन 3.5mm जेक ओमफ्राय बहाय C टाइप चार्जिं पइन्ट आरो बहाय माइक मोनसे नुनो हागोन नइस केन्सेलेसन आरो बहाय मोनसे स्पिकार बे फना बुट जागासिनो दङ नेक्स्ट खालामनानै जों ट्रान्जेकसन प्रसेसखौहाय अल पारमिसन खालामनानै होग्रोगोन ओंखायनो बाखि खोथाखौ रायज्लायगोनसै लोगोफोर आसामनि बेसेबांबो आरि साबस्क्राइबार दं आंनि इउटुब चेनेलावहाय नोंसोरो खिसे शेयार खालामना हो भिडिअफोरखौ आंनो आसामनि अडियन्स नांगौ जादों मानोना आं वेस्ट बेंगलाव बारा बर' गैया जोंना नोंथांमोना बे फनावहाय मोननो हागोनसै 6GB अफ रेम ओमफ्राय बेनि स्ट'रेजआ जाबाय 128GB इनक्लुडखा बेहा आरो नोंसोर एक्सटार्नाल मेम'रि कार्डखौ 1TB सिम लागायनो हायो गुबुन मबाइलाव नोंसोर मोननाय नङा एसेग्राब दाम खमनि मबाइलाव बे मबाइलावहाय नोंसोर गासैखौबो खालामनो हाजोबगोन बेहा केमेरा 4 सेटआप केमेरा लागाया जादों उनावनि केमेराखौ 64 मेगापिक्सेल आरो 8 मेगापिक्सेलनि वाइड एंगल केमेरा आरो 5 मेगापिक्सेलनि सेन्सार 2 मेगापिक्सेलनि सेन्सार होआ जादों आरो फ्रन्ट केमेरा जाबाय बेनो सेल्फि केमेराया 16 मेगापिक्सेल आरो बेनि बेटारिया जाबाय नोंना 5000 mAh नि बेटारि होआ जादों आरो डिसप्लेया जाबाय 6.5 इंचनि LCD TFT डिसप्ले होआ जादों IPS डिसप्ले लोगोफोर नोंसोर बे मबाइलखौ गाज्रि होनो हानाय नङा उनावनि
4 केमेरा सेटआप आरो बिनि लोगोसे फ्लेश लाइट आरो नोंसोर नुनो मोनबावगोन मोनसे फिंगारफोर सेन्सार आरो फिंगारफोर सेन्सारावहाय नोंना मोनसे मटर'लानि लग' एम लिरनायनि आरो बिनि गोजौआवहाय नुनो हागौ मोनसे पपआप सेल्फि केमेरा थ' बे सेल्फि केमेरा नों केमेरा अन खालामबानो हारसिंनो गोजौआव गलाङो आरो अफ खालामब्ला हाबफिनो गावनो। लोगोफोरा बे मबाइलाव आरो मोनबावगोन नोंसोर हाइब्रिद सिम ट्रे थ' बे हाइब्रिद सिम ट्रेयावहाय नोंसोरो मेम'रि कार्ड मोनसे लागायबा सिम मोनसे लागायनो मोनगोन नङाबा डुअल सिम लागायबा थ' मेम'रि लागायनो जायगा गैया थ' नोंसोर मेम'रि कार्डखौ लागायबा 1 TB टेराबाइटखौहाय सापर्ट खालामो 1 TB नोंसोरो आरामनो माइक्र' SD कार्डखौ इनक्लुड खालामदेरनो हायो आरो लोगोफोर बेहा प्रसेसरा जाबाय नोंनि क्वालकम स्नेपड्रेगन 730G आरो GPU आ जाबाय एंड्रइड 618 स' लोगोफोर बे फना लेटेस्ट भार्जन आरि प्रसेसरखौ इनक्लुड खालामना जादों बे मबाइलावहाय आरो नोंसोर बे फनावहाय केमेरायावहाय हाबबा बिराद गोबां फेसिलिटि मोनगोन बिराद गोबां फांसन दं थ' नोंसोर बबेयावहाय भिडिअ रेकर्ड खालामहाय फुल HD आवहाय ना 4K आव खालामगोन स' लोगोफोर नोंसोर केमेरानि सेम्पोलखौ एसे देखायगोनसै आं थ' गेमाखौथ' पबजिया अफ जाबाय बेनि जुनै आं पबजिखौ बहाय इनक्लुड खालामाखिसै थ' केमेरानि सेम्पोलखौ नायदो नोंसोरो एसे थ' आं सेल्फि केमेरा लाबाय सेल्फि केमेरा डिटेल्सआ बिराद मोजां फैयो मोननै सेल्फि केमेरा लादों आं नायदो थ' लोगोफोर सेल्फि केमेराखौ आं गाज्रि होना 16 मेगापिक्सेल आरो बे बेक केमेरा 64 मेगापिक्सेलनि वाइड एंगल केमेराजों क्लिक खालामनायनि आरो बेनि लोगोसे नोंसोर बे मबाइलावहाय 4K 30 FPS आवहाय 4K भिडिअ शुटबो खालामनो हागोन थ' फनखौ आं मानो गाज्रि होनगोन थ' बिराद मोजां फन नोंसोरनि थाखाय बा आंनि थाखाय आरो नोंसोर बेनि प्राइसआ जाबाय 17,499 इउटुब चेनेलावहाय बेबायदिनो टुटरियेलखौ मोनगासिनो थागोन थ' नोंसोरो नायगासिनो था लोगोफोर दिनैनि आनबक्सिं भिडिअखौ माबोरै मोनखो बे मटर'ला One Fusion Plusनि आनबक्सिंखौ थ' मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव फार्स्ट भिडिअ नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टिखौ बुनानै ला जेब्लानो आं आपल'ड खालामगोन भिडिअ अब्लानो नों नुबाय थागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबगोन जै बड'लेण्ड आरो जै हिन्द।